बिथांनि अननायाव मेगन गोसोफ्रा हनै दाबो होसोदों नंखाय खोथा थगायसुला होना दाबो फोसावदों फेसबुक इन्स्टाग्राम इउटिउबाव लाना जुगालाव देखायदों नाथाय खाथियाव फैनांगौबा गिनासो फावसिगोन खना खनला खान्दा लाना बोहैहोयोमोन थैनि बाना दाना खहा सोरा खहा जेब्ला खान्दा लाग्रा गथ'फ्रा सोलायनो साननानै थाङो फरायसालियाव साफा साफा जेब्ला बिथांनि अननाया युथनिसिम दिनै खोब गोजोनथाव खौरां जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट इउपिपिएल हान्जायाव दिनै जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट इउपिपिएल हान्जानि नैबे बाटासिपुर ओनसोलाव बिपिएफनि माखासे कर्मिफोरा लैहोर लैहोर फैनानै दिनै जगदान जाफैदों बेखौ जोङो नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों खोब गोजोनथाव रादाब हिसाबै जों फोसावदों मानो होनोबा 100नि बारा 170 170 जन दिनै बिपिएफनि कर्मिफ्रा बेवहाय जगदान जाफैदों आरो बे जगदान जानाया ओरैबायदि मोनसे जोंनो मोनसे इसारा होदों जे बिपिएफआ माने बिग जिर' जानो थांगासिनो दङ आरोखि साफा सानै दंबावो बेबो गाबोन समफोरनि गेजेराव बिथांमोना फैनानै जोंनि इउपिपिएल हान्जाजों जगदान जाफैगोन बिथांमोना इउपिपिएल हान्जाखौ ओरैबायदि मोजां मोनदों जे प्रमद बर' सारनि मिशन भिजन गोनां बे मोनसे बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बिथांमोना खोब माने गोसो दुंहाव जानानै माने मा होनना बुंगोन बेखौ माने गोसो पजिटिभलि बिथांमोना फैनानै बेवहाय जगदान जाफैदों मानो होनबा बिथांमोना मिथिदों जे बिपिएफआव थानानै बिथांमोना जेबो मिशन भिजन गैया बिपिएफनि जि मोनसे मिशन भिजन बेनो जाहैबाय जे इयुथफोरखौ लानानै माने बयलार जाहोनाय जौ लोंहोनाय बबेबा दुंदां हाव हाव दावराव दावसि खालामनाय बे मोनसे मिशन भिजनखौ बिथांमोना मोजां मोनाखै बेनिखायनो इउपिपिएल पार्टियाव फैयोब्ला बिथांमोना मोनसे बेवहाय रायजो राजानि जौगानाय खामानि मावगोन सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावगोन आरो इउपिपिएलनि टटेलि मोनसे माने गोजोन सुक्ति बेखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआव बा जोंनि हान्जायाव बिथांमोना जगदान जाफैदों आरोखि लाइमोनफोरनि सायाव जोंनि प्रमद बर' सारा ओरैबायदि मोनसे मिशन दङ जे लाइमोनफ्रा बेखार दा जानांथों जायफ्रा सोलोंथाइ दङ बिथांमोननि सायाव सुपार 50नि दारै माने एपिएससि इउपिएससि बा गुबुन गुबुन रोंगौथिनि सायाव सोनारनानै बिथांमोननो साख्रि बाख्रि होनाय आरो लाइमोनफ्रा जाहाथे बेखार जायालासिनो गावनि आथिङाव गाव गसंथानानै माखासे इउपिपिएल हान्जानि माखासे मा होनना बुंगोन बेखौ माखासे इउपिपिएल हान्जानि जे आसनिफोर दङ बे आसनिनि दारै बिथांमोननि गोजोन आरो गोग्गो जिउ खांनायनि सायाव बिथांमोना गसंथानो हागोन आरो साफ्रोमबो लाइमोनफ्रा जाहाथे इयुनाव साफा साफा सम्पद जाहैनो हायो बिनि सायाव बिथांमोना बिथांमोनखौ नोजोर होनानै प्रमद बर' सारा माने जिउ दैदेननायनि सायाव बे मिशन भिजनखौ लागासिनो दङ आरोखि बेखौ नोजोर लानानै जोंनि सनितपुरबासि हिसाबै जायफोर बिपिएफनि लाइमोनफोर दङ बा बिपिएफनि कर्मि खथाफोर दङ बिथांमोना बेखौ मोजां मोननानै दिनै जोंनि इउपिपिएल हान्जायाव लैहोर लैहोर जइन जाफैदों आरोखि जोङो सिगाङावहाय जोङो गोदो माने जोङो बिपिएफजों दङमोन दा जोंहा जोंनि बे जा प्रमद सारनि जिहेतु जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्टआव जिहेतु जोंहा हानि मोनथाय मोननांगौ जेनेबा जोंनि बिटिआरआ जोंना गासिबो जाजोबाखै बिनि थाखायनो जोङो जिहेतु बे जा प्रमद सारनि जोंनि बे प्रमद सारनि जा इउपिपिएल हान्जाखौ जोङो मोजां मोननानै जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो 100 जननि बारा जोङो दिनै जइन जाफैबाय जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोननानै जोंहा बिपिएफआ सिगाङावहाय 17 बोसोर रायजो खुंनानै बिथांमोना जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गहपुर हालामाव बिथाङा फैयाखै आरो जोङो बिथांखौ नुयैबायदि जानानै दङ बिथांमोना जोंखौ माने जेबो हेल्प होआखै आरो बिथांनिफ्राय जों मोनसेबो मोनथाय मोनाखै बिथाङा जोंनि हा नांगौ ना हानि मोनथाय नांगौ ना बिटिआर सोसननांगौ बिथाङा जोंखौ जेबो नायसनाखै बिनि थाखायनो जोङो बिपिएफ दोलोखौ नागारनानै जोङो दा इउपिपिएल दोलोआव जोङो जइन जाफैबाय 100नि बारा थेंक इउ
बेयाव आंनि मुङा किरन ब्रह्म आं माने बिपिएफआव ट्रेन बडिनि मेम्बारमोन बेयाव बिथांमोननि जेनेबा माने सरकार दागोनखौ बायदि एसे गोदान नुनायखाय जोङो गासै 20 जन ग्रुप जानानै फैनानै जा इउपिपिएलआव जों जयनिं जाफैबाय आरो जों 2 नं थारायबारिनि माखासे दं ओरै 1 नम्बर बाखासिफोर ओरै बे खाथि खालानि गामि जेसेबां दङ जों गासै गथ'फोरखौ लानानै बे इउपिपिएलआव जों माने जयन जाफैबाय आरो बिपिएफखौ नागारनानै जों जयन जाफैबाय दा बिथांमोना फ्राय एसे दैदेनगिरि जेसेबां गोजौ लेभेल दङ बिथांमोना दङ दा जोङो जिथुनिखि गाहायनि लेभेलनि मानसि जोङो ट्रेन बडि एबा इउनि खैजोनमान दङ बिथांमोनाबो जोंनो दंखायो बाखि जेसेबां गोजौ लेभेलनि मानसि बिथांमोना दङ बिथांमोना लासै ओंखारा जों बेखौ बुंनो हानाय नङा मावगोन जों নমস্কাৰ পোনপ্ৰথমে মই নিজৰ মোৰ নাম ৰোহিত বৰাক মোক যেনেকুৱা বিপিএফ পাৰ্টিত ডিষ্ট্ৰিক্ট প্ৰেচিডেণ্ট বনাইছিলে ইউথ ক্লাবৰ পৰা মানে আমাৰ গাঁৱৰ কিবা সমস্যা লৈ মই তাতে গ'লে মানে মোক একো ৰেছপন্সে নিদিয়ে আৰু বাকী ক'ব গ'লে আৰু আমাৰ কথা ওলালে মানে সব ল'ৰা বেয়া পায় তাতে গ'লে যেনেকুৱা আমাৰ গাঁৱতো একো নেদেখে যেনেকুৱা ৰাস্তা পদূলি পিছত আৰু আছে বহুত বিভিন্ন আছে এনেকৈ এইবিলাকৰ মানে একো ৰেছপন্সে নিদিয়ে আৰু আমাৰ ক'বলৈ গ'লে 100 জন মান আছে আৰু এতিয়া ইউপিপিএলত থাকিম আৰু ইউপিপিএল জইন হ'লো ইয়াতে থাকিম পাৰ্টিক আমি ভাল পাইছো গতিকে আমি ইউপিপিএল পাৰ্টিৰ 100 জনৰ পৰা আমি আকৌ যোগ হৈ আমি একটো হৈ কাম কৰিব কাৰণে আমি আগবাঢ়িম ইউপিপিএল আমি ভাল পাওঁ গতিকে আমি 100 জন হলে আমি সবে হাতে হাত মিলাই আমি আজি আগবাঢ়ি যাওঁ